खुलुमबाय नोंथांमोनखौ भॉइस ऑफ बोडोलैंड चैनलाव बयखौबो बरायबाय। दिनैनि मोनथिनो गोनां खौरांफोरा जाबाय बर'नि सासे गोख्रों राजखान्थि दैदेनगिरि जाय बर' हारिनि सासेल' बीजेपी दोलोनिफ्राय एमएलए देरहानो हानाय बिस्वजित दैमारी बिथांनि सायाव मन्त्रि बिबाननि थाखाय मुं फोसावनायनि सिगां बिस्वजित दैमारी बिथांखौ गोबां गोसोम दागोफोर फोनांनो थाखाय गुबुन गुबुन हारिनि दैदेनगिरिफोरा नाजाबाय थानायखौ दासान्दि नुनो मोनगासिनो। मख'जाथावदि आसामनि जारिमिनाव आसाम बिधान सभायाव बिथां बिस्वजित दैमारीया बर' हारिनिफ्राय गिबिसिन स्पिकार एबा बुंथिगिरि जानो हादोंमोन, जायनि गेजेरजों बिथां बिस्वजित दैमारीया बर' हारिनि थाखाय गोबां खामानि मावबोदों। नाथाय थांनाय बिसायख'थिनि उनाव बिस्वजित दैमारी बिथाङा देरहानानै एमएलए जाखांनायनि उनाव स्पिकार बिबानखौ बिथांनो होनाय जायासै। बिथांनि जायगायाव रन्जित कुमार दास बिथांखौ गोदान स्पिकार महरै थिसननाय जायो। बिनि उनाव दायो मन्त्रि बिबाननिफ्रायबो बिस्वजित दैमारीखौ गोजानाव दोननो थाखाय गुबुन हारिनि दैदेनगिरिफोरा बायदि बायदि अजद होनानै गोसोम दागो फोनांनो नाजानायखौ नुनो मोनगासिनो आरो मन्त्रि बिबाननिफ्राय बिस्वजित दैमारीखौ गोजान खालामनो सोलो बाहायनायनि खौरां मोननाय जादों। बिथां बिस्वजित दैमारीनि सायाव गावनि सिनायनाय आंगोफोरनोल' साख्रि होनाय, नांगौनि बारा साख्रि थिसननाय, बेथन होनायनि मुङाव 30 कौटि 90 लाख रां जाख्ल'नायनि अजद थिसननाय जादों। लोगोसे एसेम्ब्लिनि थाखाय मुवा बेसाद बायनाय, गोदान थाखोनि साजायनाय, आलासि सिबिनाय बेफोराव केलेंकारि खालामनायनि अजद दिखांनाय जादों। गुबुन फारसे जुदि बिस्वजित दैमारी बिथाङा मन्त्रि बिबान मोना अब्ला बिथां बिस्वजित दैमारीया बीजेपी दोलो नागारनायनिबो खौरां मोननाय जादों। मैया बीटीसी सेक्रेटारियेटआव बीटीसीनि गाहाय हाग्रामा महिलारी बिथांनि दैदेननायाव मोनसे मावफुं जथुम्माया जानानै थाङो। बे जथुम्मायाव बीटीसी ओनसोलनि जेंनाफोर, जौगानाय आरो गुबुन गुबुन आयदाफोरनि सायाव गुवारै सावरायलायनाया जानानै थाङो। लोगोसे सोनाब एसियायाव सोलिबाय थानाय इरान आमेरिका दावहानि थाखाय भारतजों लोगोसे गासै आसामावनो गोहोम गोग्लैदों, जायनि थाखाय पेट्रल, डिजेल, गेसजों लोगोसे गासै मुवा बेसादफोरनि बेसेन बांदों, जायनि जाहोनाव गासै हादोरानो गोबां जेंनाजों भुगिनांगौ जानानै दं। थिग बेबायदिनो मैयानि मावफुं मेल जथुम्मायाव बीटीसी सोरखारा बीटीसीनि गासै एमसिएलएफोरनि दानारि बेथनखौ 30% खमायना होनायनि थिरांथा लानाय जायो। गासै 6 दानसिमहालागै बीटीसीनि एमसिएलएफोरनि बेथनखौ 30% खम खालामना होनो थिरांथा लानाय जायो। लोगोसे बीपीएफ दोलोआ थांनाय बीटीसी बिसायख'थियाव खोथा होनाय बादियै हा गैजायै सुबुंफोरनो हानि फोरमान बिलाइ होनो थाखाय थिरांथा लानाय जायो। गामि ओनसोलनि थागिबिफोरनो 7 बिगासिमहालागै हानि पाट्टा आरो सोहोर ओनसोलनि थागिबिफोरनो 1 कथा 5 लेसायै हानि पाट्टा होनो थाखाय थिरांथा लानाय जायो। लोगोसे क'क्राझारनि आईटी पार्क, स्वामी विवेकानन्द इउनिभार्सिटी क'क्राझारखौ बीटीसी सोरखारा अनलाइन एग्जाम सेन्टार बानायनो थाखायबो थिरांथा लानाय जायो। बेफोर बीटीसी सोरखारा लानाय थिरांथाफोरखौ बीटीसीनि मावफुं सोद्रोमा महेश्वर बसुमतारी बिथाङा खौरां मेलनि गेजेरजों फोसावनानै होयो। भारतनि सासे मुंदांखा फोरोंगिरि जायखौ गासै भारत नाङैनो खान सार मुङै सिनायनाय जायो, बिथांनि कचिं सेन्टाराव गुलि गावग्लुंनाय जाथाया सोराङाव फैदों। मुंदांखा फोरोंगिरि खान सार जायनि कचिं सेन्टारा बिहारनि राजथावनि पाटनायाव दं, बेयावनो बिथांनि कचिं सेन्टारनि लांगोनायाव थांनाय मंगलबारनि मोनायाव सा 10 निफ्राय 15 जनसो दुथांफोरा फैनानै बिथां खान सारनि सिकिउरिटि गार्डखौ गाग्लोबफैयो आरो गोब्राब जोखोम खालामना गालाङो। लोगोसे बिथां खान सारनि कचिं सेन्टारनि पस्टार, गेट बायदि बायदिफोरखौ बुफाय बुसि खालामना गालाङो आरो 10 निफ्राय 15 राउन्डसो पिस्तलजों फायारिं खालामनायनिबो बिथां खान सारा अजद होयो। मोनथिनो मोननाय बादिब्ला जाथाय खालामग्रा गाग्लोबग्राफोरा बिथां खान सारनिनो साखाथियाव थानाय गुबुन गंसे कचिं सेन्टारनि सोद्रोमाफोरमोन होनना सीसीटीवी फुटेजनि गेजेरजों सिनायथिनो हानाय जायो। साखाथिनि गियान बिन्दु मुंनि कचिं सेन्टारनि सोद्रोमाफोरानो बिथां खान सारखौ गाग्लोबनो फैदोंमोन होनना मोनथिनो मोननाय जायो। बिथां खान सारा गोबां खम बेसेनावनो फोरोंथाय होनायनि थाखाय आरो बांसिन साख्रिनि रिजाल्ट एबा फरायसाफोरखौ सेलेक्शन खालामनो हानायनि थाखाय साखाथिनि कचिं सेन्टारा मेगन सादोंमोन आरो बिसोरनि गियान बिन्दु मुंनि कचिं सेन्टारा लस जानो गोनां जादोंमोन, जायनि थाखायनो खान सारखौ गाग्लोबनो नाजादोंमोन होनना मोनथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि बिथां खान सारनि कचिं सेन्टारखौ थांनाय 2019 मायथाइयावबो बमाजों गाग्लोबनाय जाथाय जादोंमोन। दायो फिन खेबसेबाव गुलि गावग्लुंनाय जाथाय जायो। जाथायनि सायाव पुलिसनि गोख्रों नायबिजिरनाया सोलिगासिनो आरो जाथाय खालामग्रा गियान बिन्दु
कोचिं सेन्टारनि बिगोमा रसान आनानखौ पुलिसा खाबाय आरो सीसीटीवीआव सेबखांजानाय दायनिगिरि प्रिन्स गौरव आरो अभिषेकखौबो खानाय जाबाय आरो माखासेफोरा खारखोमाना दं होनना खौरां मोनदों। खारखोमाना थानायफोरखौ पुलिसा नायगिरनाया सोलिगासिनो होनना मोनथिनो मोनदों। जाथायनि सायाव गुवारै नायबिजिरनाया सोलिगासिनो आरो जाथाय खालामग्रा गियान बिन्दु मुंनि कोचिं सेन्टारनि बिगोमा रसान आनानखौ सोंनाय फिननाय खालामगासिनो होनना खौरां मोनदों। भारतनि लाइमोनफोरजों दाजानाय गोदान राजखान्थि हानजा क'क्राझ जनता पार्टीनि मैया गिबि खेबनि थाखाय खौरांगिरि मेल जानानै थाङो। मेलाव क'क्राझ जनता पार्टीनिफ्राय गोदानै सायख'जानाय गाहाय बुंथिगिरि सौरभ दास, लेङाइ बुंथिगिरि भिजेता धानिया आरो लेङाइ बुंथिगिरि आशुतोष रांखा बिथांमोना क'क्राझ जनता पार्टीनिफ्राय खौरांगिरि मेलाव बाहागो लायो। बिथांमोना फैबाय थानाय 6 जुन खालि दिल्लीनि जन्तर मन्तराव भारतनि सोलोंथाइ मन्थ्रि धर्मेन्द्र प्रधानखौ रिजाइन खालामनांगौनि दाबिजों सान्थियै लाइमोनफोरा सोमावसारगोनखौ फोसावनानै होयो। बेनिखायनो गासै लाइमोनफोरखौ बे क'क्राझ जनता पार्टीनि सोमावसारनायाव बाहागो लानो बिथांमोना खावलायहरो। आमेरिकायाव फरायनो थाहैनाय क'क्राझ जनता पार्टीनि गायसनगिरि अभिजित दिपके बिथाङाबो 6 जुननि फुंबिलिनि 8 रिंगायाव भारताव फैसिगोन आरो सोमावसारनायखौ दैदेनगोन। बे सोमावसारनायाव साइन्टिस्ट सनम वांचुक बिथाङाबो बाहागो लागोनखौ फोसावनानै होदों। दासान्दि गासै भारत नाङैनो आज तक टिभि निउज चेनेलनि खौरांगिरि अंजना ओम काश्यप बिथाङा इउटुबाव फोरोंग्रा फोरोंगिरिफोरखौ गाज्रि रावजों सोंखारिनायनि थाखाय आरो फरायसाफोरनिफ्राय रां लुथिग्रा बुंनायनि थाखाय गासै इउटुबनि अनलाइन फोरोंगिरिफोरनि थिंनिफ्राय बिथां खौरांगिरि अंजना ओम काश्यपआ समाजारि बिजोङाव फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरजों गोबां सोंखारि जानायखौ नुनो मोननाय जादों। मख'जाथावदि अंजना ओम काश्यप बिथाङा सोरखारखौ फंसेबो सोंथि खालामा आरो बीजेपी दोलोनि हेंथा फंसेबो बाथ्रा बुङा आरो बिथाङा गोबां नंखाय खौरांफोर फोसावबोनायनि फोरमान दं, जायनि थाखाय बिथां खौरांगिरि अंजना ओम काश्यपआ इउटुबनि अनलाइन फोरोंगिरिफोरजों गोबां सोंखारि जानायखौ नुनो मोनदों आरो रायजोफोरनिफ्राय बिथाङा समाजारि बिजोङाव गोबां हेट मोननायखौ नुनो मोनदों। आसामनि बेरेखा दोलोनि सासे गोख्रों राजखान्थि दैदेनगिरि रायजोर दलनि आफादगिरि एमएलए अखिल गगৈ बिथांनि बिमा प्रियादा गगৈ बिथाङा मैया बुधबारनि फुंबिलियाव 96 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। बिथां एमएलए अखिल गगैनि बिमा प्रियादा गगैआ गोबाव समनिफ्रायनो गुवाहाटीनि देहा फाहामसालियाव देहा फाहामथाय लागासिनो दंमोन, नाथाय मैया फुंबिलिनि 6 रिंगा 20 बाजिसोआव जोबथा हां लायो। मख'जाथावदि बिथां अखिल गगैनि बिमा प्रियादा गगैआ बिथां अखिल गगैखौ देरहाहोनो थाखाय थांनाय गोबां समफोराव बुरै देहाजोंब्लाबो गोबां खामानि मावबोदों। एमएलए अखिल गगैनि बिमाया रुंसारि जानायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो दुखु मोननाय फोरमायो। दिल्लीनि मालविया नोगोर ओनसोलनि गंसे हटेलाव अर खामनायनि थाखाय दासिम गासै सा 21 सुबुंफोरनि जिउ खहा जानो गोनां जाबाय आरो खमैबो सा 58 जन सुबुंफोरा गोब्राब जोखोम जायो। जोखोम जानायफोरनि गेजेराव सा 18 फरेन हादरनि दावबायारिफोरमोन होनना मोनथिनो मोनदों। दासिम हटेलाव बोरै अर नांखो बेनि सायाव मोजाङै मोनथिनो मोननाय जायाखै। अर खामनाय हटेलनि बिगोमाखौ दासिम पुलिसा खानाय जाबाय आरो जाथायनि सायाव गोथौ नायबिजिरनाया सोलिगासिनो होनना मोनथिनो मोनदों। जाथायनि सायाव दिल्लीनि गिबि मन्थ्रि रेखा गुप्ता बिथाङा दुखु मोननाय फोरमायो आरो भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङाबो दुखु मोननाय फोरमायो आरो थैनाय सुबुंनि नखरनो 2 लाख रां आरो जोखोम जानायफोरनो 50,000 रांनि अनसुंथाइ फोसावना होयो। दिनैनि रादाबा एसेनोसै। बेबादिनो सानफ्रोमबो गोनां खौरां मोनबाय थानो थाखाय भइस अफ बड'लेण्ड चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायोब्लानो जाबाय। थेंक इउ।